बुजिबाय आं नों आंखौ बुजायनो जेबो गोनांथि गैया। आंनोमोन बै जाम्बाया जाय सोमोन्दोखौ आं मोजां मोननाय सानदोंमोन। आं मिथियामोन जे बियो मोनसे थगायनायसोमोन। नाथाय नों आंखौ मोजां मोननायनि बिखय दा फोरोंसै। आं बै जायगायाव थांनानै फैबाय। नायहै नों आंनि गासैबो भिडिअ'। आं गासैबो सुखु दुखु आंनि जिउ जारिमिनखौ फोरमायबाय। बुजिगोन नों मोजां मोननायनि गुबै सिनायथि जेब्ला आंनि भिडिअ'खौ नायो, जेब्ला आंनि गासैबो जिउ जारिमिनखौ खोनासङो।